बारसे बिबार बियो बारबाय थानाय बुब्लिनि समाव गांसे बिबार जाबाय गेवलांनानै थानायनि मोन्थाय दं बिनिहा लामायाव गोग्लैना थाबो गोसो दं बिनिहा जानो हागौ बियो बारसे दुरा बिबारानो नाथाय बे बुमैयाव बिनि दं मोनसे अन्धकार मिजुनार आरो मानसिफोरनि गेजेराव बियो नागिरदों गावनि मोनसे थासारि दाह हेंथा बिनि सायाव दालां बिखौ ससियेल प्लेटफर्माव खानानै लानानै रिसार्च दाखालाम गोथार बे बिबाराव प्लास्टिक सरि दाखालाम खोनासंनि गोसोनि सिङाव थानाय राव बियो बारसे बिबार थारैनो समायना बिबार सामोल बे बिबारहाबो फिथाइ थायहोनानै सिरिलांनो थाखाय गावनि लामायाव मोन्थाय दं प्लेन दं प्रिन्सिपल दं गोसोनि सिङाव गांसे मोजां मिजिं दं अना खाना साननानै गाज्रि दा बुं बिखौ बियो बुजिसिनाव नागिरदों नोंसिनि गारांखौ हाग्राबारिखौ समाय होग्रा बार मिथिंगाय बियोनोथ' जोबोद दरखार दाह हेंथा बिनि सायाव दालां बिखौ ससियेल प्लेटफर्माव खानानै लानानै रिसार्च दाखालाम गोथार बे बिबाराव प्लास्टिक सरि दाखालाम खोनासंनि गोसोनि सिङाव थानाय राव बियो बारसे बिबार थारैनो समायना बिबार थारैनो समायना बिबार नोंसोर बिनि दुखुखौ नुवा बिनि गोसोनि मिनिनायखौ सानना नुवा नेवसिनानै दिहुनबाबो गाज्रि राव बियो समाय होबाय थागोन हाग्राबारियाव बियो बारसे होबाय थागोन हाग्राबारियाव बियो बारसे बिबार थारैनो बिबार दाह हेंथा बिनि सायाव दालां बिखौ ससियेल प्लेटफर्माव खानानै लानानै रिसार्च दाखालाम खोनासंनि गोसोनि सिङाव थानाय